Oh my god. Logoफोर नायलायनाय जोबोद दुखुनांथावना दिमाकुसि तो माने बरपेटा थांगोन आरोना बे बासआ फुंनि 6 बाजिनि सिगांहाय बे बासआ माने बेल थायबाय आरोना नायना लानाय लोगोफोर दुखुनांथावना आरोना बेयावहाय मानसि दंमोन आरोना सिङाव बाट जेबो जायासै आं नोंथांमोननो गासिखौबो फारि फारि दिन्थिलांगोन दिमाकुसिनिफ्राय फैनाय बे बासआ बे टटलापारा र'डआवहाय बे जानिखि नुदोंना बैनि बेयाव सौदावनानै बेयावहाय माने गोलैबाय आरोना नै लोगोफोरनो बेल थायबाय बिथिंहाय खोनानो मोननाय बादिबा 10-8 सुबुं बेयावहाय दङमोन बेनिफ्राय जखम जाबाय डाक्टरनो ट्रिटमेन्ट होनो लाना थांदों बेनिफ्राय ड्राइभाराहाय खारबाय होननानै बुंदों आरोना बेनिफ्राय नाय ओरैबादि डेन्जारेस जादों आरोना नाय माबायदि बेलथाय दं नाय लोगोफोर नायलाय ओरैबादि बिथिंहाय मानसिफोर दङ बे बास बेलथायनायखौनो नायफैदों आरोना ये साफ्रों से दिलात न बाकी मुंडो बायला बायस क्या कहते राखे थारमाने केमजा गेदेला दोगी जाखाय बंबा संगादों ना मुदे लांबा बांग्रिबाय बिथिंहाय दिमाकुसि फैनाय रड बिथिं थांगोन फेरगाव बे बासआनो माने बरपेटासिम थांगौमोन आरोना सिलमा बासनि मुङा जादों सिलमा बेयावहाय सौथावदोंमोन आरोना